खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 22 जुन 2023 बाराय जायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां दैबाना आरो बे दैबानानि गेजेरावनो गोबां मैदेरनि उदखारि सोमजिगासिनो दङ। बेबायदिनो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय कृष्णाइ ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखारियाव बा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे गेजेर बैसोनि गार' सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय गार' सुबुंनि मुङा जाबाय हालिन्द्र मारक। बङाइगाव जिल्लानि बिद्यापुरनि सिङाव थानाय पुलुकमरियाव सासे फरायसा आफादनि आफादगिरि रहिबुल शेख मुंनि सासे सेंग्राखौ गावनि न' सिङाव उन्दुलांबाय थानाय समाव माखासे दुथांफोरा लांनानै बुथारनो नाजादोंमोन। नाथाय रहिबुल शेखआ थैथारासै, खुनुरुखुमै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। रहिबुल शेखआ बुथारनो नागिरनाय दुथांफोरनि मुंखौ आनवर हुसैन, आमिनुल शेख, आलाम उद्दिन शेख आरो सामिनुल शेख होननानै फोरमायदों। लोगोसे बे जाथायनि सायाव रहिबुल शेखआ पुलिसनो केसबो होनाय जाबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमानांगौ जादों। आसामनि तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थुमथुमा साखाथिनि दलानिफ्राय सारिया थांग्रा ब्रिज साखाथियाव सानै सुबुङा गंसे डाम्पार गारि आरो सुइफ्ट गारिनि गेजेराव मोगा-मोगि जाब्रबथाय जानायाव अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय सुक्लायान बरुवा आरो रिपुन्जय फुकन आरो बे जाथायावनो गुबुन सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय अजन्ता बरुवा आरो रिपन सनवाल। बे समाव बिसोर सानैखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। सेंग्राया सिख्लाखौ प्रप'ज खालामो आरो सिख्लाया माब्लाबा सेंग्राखौ नाङा बुङो। नाथाय बेबायदि नाङा बुंनायावनो सासे सेंग्राया सिख्लाखौ गोबोरसाजों दानख्लाबनानै बुथारनो नागिरदोंमोन। हायद्राबादाव 27 बोसोर बैसोनि दुथां सेंग्राया सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ प्रप'ज खालामनायाव सिख्लाया गावनि प्रप'जखौ नाजावैयाव बा एक्सेप्ट खालामैयाव सेंग्राखौ नाङा होनना बुंनायाव सेंग्राया सिख्लाखौ गोबोरसाजों गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन। नाथाय सिख्लाया थैथारासै, गोब्राब जोखोम जादों। बे समाव सिख्लाखौ थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो दायनिगिरि दुथां सेंग्राया जाथायखौ खालामखांनानै हायद्राबाद पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां सेंग्रानि मुङा जाबाय कटा गणेश आरो कटा गणेशआ जमेट'आव फुड डिलिभारि बय महरै बा फुड डिलिभारि बयनि खामानि मावगासिनो दंमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।